खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 30 अक्ट'बर 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझाराव सासे उन्दै ट्राइबेल हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि गुबै दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय आनवार हुसेन, 24 बोसोर बैसोनि। आनवार हुसेना सासे ट्राइबेल हिन्जावसा गथ'खौ मेथाइ जाहोनो लांनानै फुथायना लांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। पान्जाब रायजोनि गुरदासपुराव सासे 29 बोसोर बैसोनि सुबुङा ट्रेक्टरनि खेला जानायाव ट्रेक्टरखौ स्टान्ट देखायबाय थानाय समाव हरखाब बेनि आथिङा ट्रेक्टरनि इन्जिन सिङाव हाबलांनानै बोखेलांजानानै थैदों। थैनाय स्टान्टमेननि मुङा जाबाय सुखमानदीप। मणिपुर पुलिसआ मणिपुरनि मौर्यआव आयेननि बेरेखा हाबफैनाय गासै म्यानमारनि 6 सुबुंखौ एरेस्ट खालामनो हादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय मिनथाय पिअ'आव गुइटे, टांलंसिन गुइटे आरो टनटन। दालांनि थाखाय रायजो राजाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय थारायबारि गामिजों लोगोसे साखाथि फाखाथिनि गामिफोरा दालांनि थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। जोङो दा लोमजानाय साजानाय लांनो जेनेबा हाथाय बाजाराव थांनो गासिबो आबादारि गोजा, जों बेहाय गासिबो मावनानै दांनानै लानो रोङा। गासिबो औवानि दालां, गोबाव सम जोङो 17 बोसोर बिपिएफआव सरखार जानानै थांबाय, बावबो जों मोनाखै। दानि गोदान सरखारावबो जों मोननाय जायाखिसै। बिनि थाखाय जोङो सार प्रमदनिसिम लोमजानाय साजानाय जेनेबा स्कुलाव थांनाय गथ'फोर बे दालांनि थाखाय जोङो मोजाङै सरखारनिसिम हांख्रायहरो, मोजाङै मोजां खालामनानै हरथों। आरो जोङो बेहाय दखानाव थांलाय फैलाय खालामनायाव अनेक बार बयबो गोलैबाय, जेनेबा गारि मथर गोलैलांबाय, गथ'फोरबो साइकेल सालायनाय स्कुलाव थांनाय साइकेल सालायनाया गोलैलाङो। जोंखौ सरखारा एसेबो मिन्थियाखिसै। बेखौनो जोङो बयबो रायजो राजाया हेफाजाब होगोन आरो मोजाङै बानायफैगोन होननानै जोङो बेखौनो बिदों। नोंथांमोननि बे लामानि अनगायै गुबुन लामा टाउनाव थांनो थाखाय गुबुन लामाफोर दं नामा? ना बे मोनसेल' लामा? लामायाथ' बे मोनसेल', जोङो बेजोंनो थाबायो। ओमफ्राय बेजों जों लामायानो जेबो सेन्ड ग्रेभेलबो जाया आरो दालांबो गैया। आरो बेजोंनो जोङो बिराद खस्थ' थांनांगौ, गारि मथर गाखोजाया, लोमजाबाबो हरना गुरना थांजाया। बेनि थाखायनो जोङो सरखारनिसिम खावलायहरनाय जादों। नोंथांमोननि गामियाव आबादारिफोर गोजाना माखासे साख्रि आवलाथ' सासेबो गैखाया। जों गासिबो आबादारिजों माखौ थगायनो, जों गामियाव सासेबो साख्रि आवला गैया आरो। नोंथांमोननि गामियावहाय थांलाय फैलाय खालामनाय माखासे दालांनि गोनांथि जायो। दालां हिसाबै गंबेसे दालांनि थाखाय गोनांथि जायो? दालाङा बेहाय गंब्रैसिम नांगौ आरो, गंब्रैसिम। दा नैबे दालां गिदिर आरो ओरैजाय उनैबावबो नै दंग' दं आरो ओरैजाय बुहुर दं आरो लेवार दैसाबो दं। बेहाय नांजोबगौ आरो दालांखौ। गारि मथर सोनो हायो ना हाया बे लामाजों? सोनो हाया, दालांखौ सोनो हाया। गासिबो मेरला मानसि गोलैबाय बाहाय, दालाङानो जाया। जोंनो दालां नांगौ आरो जोंखौल' बोथोर सफैबाल' बुरखायो, नाथाय जाय बहर होखांबाथाय जोंखौ मिन्थिला आरो, दालांखौ मिन्थिया आरो हनै लामा सामा मोनसेबो बानायना होआखै। बिनि थाखायनो जोङो दा नोंथांमोना खावलायदों आरो ना? खावलायदों बिटिआर समस्याखौ सुस्रांना होनो थाखाय। बिटिआर सरखारखौ जोङो खावलायहरनाय जाबाय आरो। दा सार फेरेंगायाथ' खेबसेबो फैफेरखायाखै जों गामियाव, खुनु नायफैफेराखै। इलेक्सन समावल' एसे बेरायफैयो आरो ओमफ्राय गैया, फैफेराखै। औवा दालाङा जोंना मोनब्रै दं आरो बे मोनब्रै दालांखौ जोङो बोसोराव गैयाबाबो खनबा खनब्रै हेबनाङो। गोदो बिपिएफ जानानै थांखांबाय 17 बोसोर, बावहायबो जों बे दालांखौ मोननाय जायाखै, नायसनफैयाखै। दा रानिंआव दङ इउपिपिएल। दा बिनिफ्राय मोननो जों लुबैदों, जाहाथे जोङो एसे लुनो गयो दालांखौ। औवा दानै दानै जोबजोब्बाय जोङो। खनब्रै गाहाम एफा गोलाव गोलाव दालां लुनांगौ। बे हिसाबै जोङो दा रायजोआ दस्राफ्राबो मोनदोंबा मोनगोन खोमा होननानै दानि रुलिं सरखारनाव एसे मोनबा हामगौ होननानै जोङो दा खावलायनो नागिरदों। रायजो राजाजों ज' जानानै बयबो जाहाथे हरबाय बायो खोमा, जों जाहाथे मावनो गयो रायजोफ्रा खस्थ'खौ। जोंनि दालांजों माब्रै जायो
जोंनि गथ' गथाय स्कुलाव थांनाय बेजोंनो साइकेल सालायो सोरबा गथ'आ दालाङाव गलाङो सोरबा गथ'आ बिदिनो खुनुरुखुम बारग'लाङो सोरबा बाइक सालायो बेबो थल' गलाङो समाव हास्लाबा जोङो आबादारि मावनोबो समाव हास्लाबा र' होनैनो दालाङा बायगुलांजोबो बे हिसाबैनो नैबाहाय गलांलायनाय जायो आरो जेला गलांबाय होनबासो जोंथ' उफाय गैला मावनांसिगौलाय दानिया रायजोआ औवा खांदो औवा खांनानै लुदोलाय सोरबा औवा गैया औवानिबो दावराव रायजोआव औवानि फैसा बिबाबो दावराव जाय औवा गैया बे बाब्राबलायनोसै नै गावजों गाव दालां लुनायाव समयसा जायो आरो दा बेखायनो जोङो लुबैदों दानि जा रुलिं सरखार जा सार प्रमरा जाहाथे नायनानै जोंनि दालांखौ दालां गंब्रै गुफुराव गंनै नै बाहाय देलायस्रि दखान गुदियाव गंनै जे गामियाव सोनाय जाम्फै दलां मोनसे ओमफ्राय नैबे दलां एसे गिदिर सारजां दै होननाय बाव गोलाव जाथारो दा बेखौ जोङो मोननो लुबैदों जाहाथे अननानै जोंनो दानि थाबाय थानाय दिदोमै दङ सरखार जों बिनिफ्राय मोननो लुबैदों आरोखि जिहेतु नोंथांमोननि गामिया गोबां आबादारिफोरजों बुंफबनाय दा नोंथांमोना आबाद मावनानै आबादखौ लांनो थाखाय बबे लामाजों लाङो नोंथांमोना जोंना लामाया गैया बेजोंनो जों साइकेलजों बारहोनानै नैबे देलायस्रि गुदियाव सरब दङ बेवहायसो बारहोनानै जों गारियाव दैखांनानै लाङो बेनि थाखाय बिराद खस्थ' मोनो सोरहाबा साइकेल दं सोरहाबा साइकेल गैया सोरबाबा बाननानै लाबोनांगौ बेबायदिनो बारहोनाङो आरो थांलाय फैलाय गामि हिसाबै दरनैसो गामिबो लामाजों थांलाय फैलाय खालामो हान्थियो बे गामिजों जोङो गामि दरथाम जायो हफा बस्ति ओमफ्राय खोला सिमला बागान जोंनि नर्थ थाराइबारि ओमफ्राय हरै गामि फिसा दंबायो मख'नाफारा होनो बेबो दरब्रै जायो आरो दा जों बे गामि दरब्रैया बिराद समयसायाव दं आरो दा बेनिखायनो जोङो नैबे दलांखौ सरकारा एसे अननानै अनसुमै अननानै बानायना होफैयोबा जों रायजोआ बिराद गोजोननाय थागौ आरो बिनि थाखाय जोङो सरकारनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर होगौ बानायना होयोबा बेबायदि जेंनाया बेसे बोसोरनिफ्राय जानानै दं नोंथांनि गामियाव बे जोङो बे लामाखौ खुलिजेननाया जोंनि गामियाथ' बुंनो हाला गैयाबाबो 70-80 बोसोर जालांबाय नाथाय नैबे जोंहा सर्टकाट जायो बेखौ जोङो 2003निफ्राय खुलिदों बे लामाखौ जा सिगाङाव खुलिनानै दं बे एकदम गिदिं गिया जाथारो नै जों एसे बेजों स्कुलाव थांनाय फैनाय हान्था मेलाया बेजों सर्टकाट जायो नालाय नैबे लामाखौ जों खुलिनाया 2003आव जों खुलिदों बे लामाखौ दा बे समस्या बे नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि